स्टेडियामाव गासै 14था ट्राइबेल माहारिनि आरो अल आसाम ट्राइबेल संघ, गुबुन गुबुन माहारियारि आफाद एबसु, टिएमपिके, आरसु बा टिवा स्टुडेन्ट इउनियन गासै लोगो नांनानै सिसिटुआ जि मोनसे आमब्रेला अर्गेनाइजेसन दङ, बे आमब्रेला अर्गेनाइजेसननि गेजेरजों मोनसे गेदेरथार ट्राइबेलफोरनि सुबुं गौमा अर्गेनाइज खालामनाय जादों। फ्राय 1 लाख गेदारिंनि टारगेट खालामनानै सनापुरनि मिनि स्टेडियामाव 11था बाजानिफ्राय जानो गोनां बे सुबुं गौमायाव बयखौबो आं गिबियावनो बाहागो लानो थाखाय गोसो गोरबोनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै बर' आइ आफा रायजो राजाजों लोगोसे आफादफोरखौ आं गुरैयै खावलायबाय। बे सुबुं गौमानि गुबै थांखिया जाबाय जे आथिखालाव आसाम सरकारा आरो भारत सरकारा जथायहै मोनद' आसामनि पपुलास आरो एडभान्स कमिउनिटिखौ गोदानै एसटि थिसननायनि जे मोनसे ब्लु प्रिन्ट, बेखौ होबथानायनि थाखाय आरो खुनु कारनाव जाहाथे थाखानाय एसटिफोरा बे गोदानै एसटि थिसननायनि थाखाय जेंनायाव मोगा मोगि जानो गोनां जाया बा जोंनि मोनखानाय राजनैतिक आरो संबिधानिक जि कनस्टिटिउसनेल आरो पलिटिकेल जे राइट्स, बे राइट्सआ जाहाथे खर्ब जाया, बेखौनो लानानै आनइकुइभिकेल अप'ज माने एगेइनस्ट माने सिक्स माने कमिउनिटि जि सिडुलिं इसु, बेखौ लानानै जोङो थिग थाग खालामनाय जादों। आरो बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा, अल आसाम ट्राइबेल संघ, मिरु आफाद, जिल्ला आफाद, साब डिभिजन आरो बर' माहारिनि गुबुन गुबुन आफादफोरखौ जोङो, बर' थुनलाइ आफाद, हारिमु आफाद, जोंनि गासै गौथुमफोरखौ जोङो खावलायदों। अलरेडि जों बिनि सायाव खेबसे मेल जिरायखांबाय। दा दिनै आङो बे प्रेस मिटनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादा सारा आसाम नाङै गासै बर' आइ आफा रायजो राजाफोरखौ बे 1 लाख गेदारिंनि टारगेट हिसाबै जिल्लाफोरनो, दख'राफोरनो जोङो थिग खालामनानै होदों आरो थांनायनि थाखाय गारि गुरानि जिखिनि बेबस्था नांगौ, बेखौबो जोङो थिग खालामदों। लोगोसेनो दुलाराय बर' फरायसा आफादा बे बाथ्राखौ आं स्पस्थ'यै रायजो राजाखौ खुथारै खावलायनो नागिरदों, गावबा गावनि एरेन्जमेन्टनि गेजेरजोंब्लाबो आरो जोंनि यां जेनेरेसन जायफोर इयुथ्सफोर दङ, माहारियारि आफादफोर दङ, बिथांमोनाबो गावबा गावनि बेबस्थानि गेजेरजोंब्लाबो जायफोर कनसियास सिटिजेन बयबो जाहाथे बे सनापुरनि मिनि स्टेडियामाव फैबाय थानाय 10 नभेम्बरनि 11 बाजानि हाबाफारियाव बाहागो लाहैयो आरो 9था बाजानि सिगां जाहाथे जों बयबो हाबहैनो हायो, बे खोथाखौनो आङो दिनै बे प्रेस मिटनि गेजेरजों खावलायनो थाखाय बेखौ लिंनाय जादों। नोंथांमोना बयबो मिथिगौ जे आहम, चुतीया, मरान, मटक आरो टि ट्राइब आदिबासि, लोगोसेनो कच राजबंसि, बे मोनद' हारि जाय हारिफ्रा एडभान्स कमिउनिटि। दिनै आहमा 600 बोसोर रायजो खुंदों। आहमनि गोबां चिफ मिनिस्टार आसामाव जालांबाय, आं मुंफोरखौ लानो सानाखै। दिनै आहमनि चिफ सेक्रेटारिनिफ्राय लानानै कमिसनार सेक्रेटारिनिफ्राय लानानै इउपिएससिआव, एपिएससिआव, मेडिकेल आरो इन्जिनियारिंआव बिथांमोना जेब्लायबो जायगा आवग्रिनानै बिथांमोना एडभान्स जौगानाय कमिउनिटि हिसाबै दिनै रिकगनिसन मोनदों। आरो आपार आसाम, सारा आसामानो बिथांमोननि गासैबो कम्पिटिसनाव बिथांमोना दिनै डमिनेसनाव दोङो। दिनै टि ट्राइब नंगौ, बिथांमोननि माखासे हारिया गोग्लैसोनाय, थेवबो बिथांमोना गुबुन गुबुन टाइमाव माइग्रेसन जादों आरो माइग्रेसन जानायनि थाखाय दिनैबो जोङो हमनो हाया बिथांमोननि साइलेन्ट माइग्रेसनखौ। आरो बिथांमोननि पपुलेसना लार्ज स्केलाव दिनै बारायलांदों आरो साहा बागानाव बिथांमोनखौ टि लेबार हिसाबै ब्रिटिशनि सासनाव लाबोनाय जादोंमोन। दा बेखायनो जोंहा हारिनि सायाव जेबो हिंसा बा इनाय साननाय गैया, खिन्थु जि एसटि स्टेटासखौ लानानै डिमान्ड खालामदों, बयबो बुंना लायो जे टि ट्राइबा जोङो 70 लाख दङ। दिनै आहमा बुंना लायो जों 60 लाख दङ। दिनै राजबंसियाबो बुंना लायो जोङो 40 लाख दङ। जुदि बयबो बेबायदि क्लेम खालामनाय बायदि चुतीया, मरान, मटकनि संखिया खम, थेवबो जुदि गासैखौ नायजोबोब्ला फ्राय 1.5 कौटिसो संखिया बिथांमोना गावसोरनो। आवग्रिनानै दङ आरो बिथांमोननि बे तथ्य। दा दिनै एक्जिस्टिं ट्राइबेलनि संखिया जाबाय 45 लाख आरो बेयाव बांसिन माने नाम्बार्सखौ बर'फ्रानो माने 50% बे 45 लाखनि आधा बर'फ्रानो कभार खालायो। दा बेखायनो जाय हारिफ्रा दिनै ट्राइबेल बिदों बिथांमोना एडभान्स, बिथांमोना पपुलास। जाय हारिफ्रा ट्राइबेल बिदों बिथांमोना ट्राइबेल जानायनि जि मोनबा क्राइटेरिया बा माने केटेगरिकेलि मोनसे क्राइटेरिया सेट खालामनाय जादोंमोन, प्रिमिटिभ ट्रेड्सनि बाथ्रायानो होन, कालसारनि बाथ्रायानो होन, बिथांमोननि आइडेन्टिटिनि बाथ्रायानो होन, जग्राफिकेल आइस'लेसननि बाथ्रायानो होन, साइनेसनि खोथायानो होन, आरोबाव जि बेकवार्डनेस गोग्लैसोनाय हारि हिसाबै बे क्राइटेरियाफ्रा मिट खालाया। खारन Registrar General of India, National Commission for Schedule Tribe आरो Ministry of Tribals, Ministry of Home Affairs, mainly RGI आरो NCST आव 8 टाइम्स बिथांमोना रिजेक्ट जादों। आसाम सरकारा सिगांनि सरकाराव दैथायहरनाय रिकमेन्डेसनखौ भारत सरकारा RGI आ NCST आ रिजेक्ट खालामदों 8 टाइम्स। आरो दिनै 8 टाइम्स बे रिजेक्ट जानाय बे हारिखौ दिनैहाय थांनाय 2019आव राज्य सभायाव जर जुलुमै भटनि अंकआव 2019नि इलेक्सन, 2021नि बिधान सभा इलेक्सन आरो पार्लियामेन्ट इलेक्सनखौ टारगेट खालामनानै आरो बै समनि का आन्दलनखौ होबथानायनि मोनसे परिकल्पनाजों माने RGI बा नेशनेल कमिसन फर शेड्युल ट्राइबाव माने प्रेसिडेन्टआ सही होआबासिनो NCST निया भाइस प्रेसिडेन्टनिफ्राय सही लानानै RGI आव क्राइटेरिया मिट खालायाबासिनो क्राइटेरियाखौ बायदिसिना बेबस्थाजों मेनेज खालामनानै राज्य सभायाव बिलखौ टेबोल खालामदों आरो दिनै बे बिला गोथां महरै दङ। जिकुनु मुहुर्तआव जिकुनु बिनिमयाव राजनैतिक परिकल्पना आरो सार्थनि थाखाय 2026नि आसामनि बिधान सभानि बिसायख'थिखौ नायनानै आसाम सरकारा जिकुनु बिनिमयाव बेखौ पास खालामहोनायनि थाखाय रिकमेन्डेसन हरनायनि थाखाय दिनै खामानि मावनो नागिरनायखौ जों नुदों। दा बेखायनो जों बयबो मिथिगौ 1996आव 6 मासनि थाखाय कच राजबंसिनो अर्डिनेन्स अधिघोषणानि गेजेरजों ट्राइबेलनि स्टेटासखौ होनाय जादोंमोन आरो माजुलिया ST seat, माजुलियाव मिसिं मानसि थायो, सन'वाल बा ट्राइबेल मानसि थायो, बेयाव गुबुनारि हारसा बा असमियाफोर दङब्लाबो ट्राइबेल सिट हिसाबै ट्राइबेलनि संखियानो बारा। आरो बे माजुलि सिटनिफ्राय करुणा दत्त होननाय सासे कच राजबंसि बेक्तिया 6 मासनि थाखाय जि अर्डिनेन्स खालामनानै ST होदोंमोन, बिथाङा बे समाव MLA देरहानानै फैदोंमोन। ST समस्तिनिफ्राय कच राजबंसि मानसिया गोदानै ST मोननायनि उनाव आरो मेडिकेल, इन्जिनियारिं, APSC, UPSC गोबां कलेज इउनिभार्सिटिनि एडमिसन साख्रि बाख्रियाव 1996आव बिथांमोना आसामनि गोबां सिटखौ दखल खालामनो हादों। दा बेखायनो साननो गोनां खोथाया बेनो जे दिनै आसाम बिधान सभानि बिसायख'थिखौ नोजोर बोनानै आसामनि गिबि मन्थ्रिया बे खोथाखौ स्पस्थ'यै बुंदों जे मोनद' हारिनि ST होनायनि बेलायाव आसाम सरकारा पुर्न समर्थन दङ। दिनै जों नायदों जे BJP, Congress, AGP जेसेबां दोलोफोर दङ आसामाव पलिटिकेल पार्टिस बयबो समर्थन दङ 6 जनगस्थिखौ जनजातिकरन खालामनांगौ। आरो दिनै आसु, AGYCP निफ्राय लानानै जेसेबां ट्राइबेलनि अनगायै जेसेबां हारि हारिसाफोरनि माहारियारि फरायसा आफादफोर दङ बिथांमोनाबो बयबो समर्थन खालायो जे ट्राइबेल होनायाव जोङो सापर्ट खालायो, रावहाबो दिनै बादा गैया। दा बेबायदि पर्यायाव आसामनि गिबि मन्थ्रिया बुंदों जे थांनाय समाव आसाम सरकारा जि मोनसे रिकमेन्डेसन हरदोंमोन तरुन गगैनि समाव, प्रणब गगै जि स्पिकार बिधान सभानि बिथांनि इनिसियेटिभाव रायलायलायनायनि गेजेरजों जे थाखानाय ST खौ खहा खालायाबासिनो ST होनायाव जोंहा आपत्ति गैया होननानै बेबायदि रिकमेन्डेसन हरदोंमोन। आरो फैबाय थानाय 25 नभेम्बराव आसाम बिधान सभायाव थाखानाय ST खौ खहा खालायाबासिनो ST खालामनायनि जि रिकमेन्डेसन बेखौ उइद्र' खालामनानै ST खालायोब्ला थाखानाय ST नि खहा जागोन आरो बेबायदिनो जों अधिकारखौ होगोन होननानै दिनै आसामनि गिबि मन्थ्रिया स्पस्थ'यै बिथाङा स्टेटमेन्ट लाखिदों। आरो बेयो जोंनि थाखाय साननो गोनां। आसाम बिधान सभायाव 22 जन MLA फोर दङ, ट्राइबेल MLA, मन्थ्रिफोर दङ 7, स्पिकार दङ, डेपुटि स्पिकार दङ आरो MLA फोर दङ गुबुन गुबुन हान्जानि गुबुन गुबुन पार्टिनि। दा बिथांमोना मा रल लायो बे 25 नभेम्बरावसो जोङो नुगोन। रुलिंनिफ्राय मा रल लायो, अपजिसननिफ्राय मा रल लायो। जिहेथु मोनसे धारणा होनानै दोनदों जे आसामाव जुदि 1.5 कौटि बे जनसंख्यानि सुबुंफोरा जुदि ST जायोब्ला आसामा ट्राइबेल स्टेट जागोन होननानै। भारतनि संबिधानाव कुनु खनायाव, कुनु आर्टिकलाव, कुनु सिडुलाव ST state बा ट्राइबेल स्टेट होननानै बेबायदि कनसेप्ट लिरनाय गैया। बे मोनसे भुवा धारणा होनानै माने बांलादेशनिफ्राय रैखा खालामनो थाखाय ST खालामनांगौ बेबायदि परिबेसखौ दिनै तयार खालामनाय जों नुदों। दा बेखायनो मानगोनां आइ आफा रायजो राजा नोंथांमोन, जुदि गोदानै मोनद' हारिखौ ST खालायोबा दिनै आनडिभाइडेड गवालपारानि खोथाखौ सिंजों सिं सावरायबाय थानाय जों खोनादों, आरो दिनै मरान मटकनि खोथाखौ सिंजों सिं सावरायबाय थानाय खोनादों। टि ट्राइबनि 36था जि ट्राइब जायखौ रिकमेन्डेसन खालामदोंमोन बे खोथायाबो दिनै सोलिबाय थादों। आरो बेबायदि जुदि जायोब्ला दिनै नाय माने कार्बि आंलं डिमा हासावनि खोथाखौ आं बुंथ'लिया, बिथांमोना हिलाव दङ, हिलनि थाखाय 6 शेड्युल होनाय जादों। खिन्थु प्लेन्सआव BTCआव BTRआव जुदि मोनद' हारिया ST मोनोब्ला आहमा जोंनियाव फैया आहमा लाबाय, मरान मटकआ जोंनियाव फैया आहमा लाबाय, सुतिया जोंनियाव फैया, खिन्थु कच राजबंसि आरो जोंनि जि आदिबासि बा टि ट्राइब जोंनि जायगायाव दङ, बिथांमोना जुदि गोदानै ST जायोबा इनक्लुड जायोबा जोंनि VCDCनिफ्राय जोंनि 40था माने काउन्सिलनि समस्तिनिफ्राय मोनद' एसेमब्लिनि ST समस्ति दङ BTC BTRआव, आरो गासै आसामाव 19था दङ। आरो लोगोसेनो क'क्राझार लकसभा सिटआ दिनै ST, डिफुआ ST, डिफुआवथ' रावबो गेलेहैनाय नङा, खिन्थु क'क्राझार लकसभायावथ' बयबो गेलेगोन। दा बेबायदि जायोब्ला पन्सायतनिफ्राय लानानै VCDC chairman प्रेसिडेन्टनिफ्राय लानानै दिनै वार्ड मेम्बारनिफ्राय लानानै दिनै माने काउन्सिलनि समस्तिनिफ्राय लानानै अट'नमास काउन्सिलनि समस्तिनिफ्राय लानानै बिनि चिफ, डेपुटि चिफ, EM बे गासैबो पर्जायाव एसेमब्लि आरो पार्लियामेन्टआव बिथांमोना गेलेनो हागोन। गेलेयोब्ला बिथांमोननि पपुलेसना जिहेतु बारा, बिथांमोना जिहेतु एडभान्स कमिउनिटि, अट'मेटिकेलि जोंनि काउन्सिल जोंनि आन्दलनजों मोननाय जोंनि थैनि बिनिमयाव जि BTC BTR मोनबाय, बर' कसारि काउन्सिल मोनबाय, आरो मिसिं, तिवा, राभा, सन'वाल, थेङाल, देउरि जेसेबां काउन्सिल दङ बिनि कुनु अस्तित्व थानाय नङा। राजनैतिक भाबै जों दमन जागोन आरो संबिधानिक भाबै जोङो गासैथिंबो बिथिंजों जों तस नस जागोन। दा बेखायनो बे खोथाखौ जोङो स्ट्रंलि बुंदों। कुनु हारिनि सायाव जोंहा गाज्रि मोननाय गैया, ससियेल कनफ्लिक्ट बेखौ लानानै जानाङा। जायफोरा दाबिदों बिथांमोनाबो मिसकनसेपसन साननाङा। जोंनि स्पस्त नितिया जाहैबाय जोङो मोनद' हारिखौ थाखानाय STनि जि स्टेटास बे स्टेटासजों समान पर्जायनि सम पर्जायनि ST जानायखौ जों मालाबाबो लुबैया, आरो बिथांमोननो गोदानै ST थिसननायखौ जों अप'ज खालामो कुनु कारनाव जाहाथे ST होआ, आरो बिथांमोननो जाहाथे राजनैतिक भाबै संबिधानिक भाबै जिखुनु इक'नमिक बायदि।